थारैनो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आङो साबायखरखौ बावहरदों। मानो होनब्ला सुक्लाय सेरफां ओनसोलनि जि साबा सुबुङा बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बा एबसुनि मुभमेन्टआव गावनि अबथिरा जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों आरो बिथांमोननि मुङावनो जिहेथु दिनै फुटबल बादायलायनाय जागायजेननाय हाबाफारि बेवहाय फैनानै आङो गिबियावनो गोजोननायखौ फोरमायदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बा सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय साबा सुबुङा बड'लेण्ड मुभमेन्टआव बर'नि थाखै गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जाबाय। आङो दिनै नैबे समाव बिथांमोननिसिम आङो खर' गंग्लायै आर'ज गाबहरग्रोनाय जाबाय। बाथ्राया जाहैदों जिहेथु दिनै बिथांमोननि जि थैनानै थांनाय बे बिहोमाया ओरैनो जाहाथे दैयाव थाङा, बै बाथ्राफोरखौनो लानानै जोङो दिनै थांनानै थानाय बर' फिसाफ्रा नैबे फुटबलनि गेजेरजों बिथांमोना दिनै खालिबोल' सुक्लाय सेरफां ओनसोलावल' बिथांमोननि मुङा जाहाथे आलारि बाथि बायदि जोंनानै थाया, बे बाथ्राखौ जोङो सारा बड'लेण्ड बा सारा आसामावनो बा सारा बुहुमावनो जोङो बिथांमोननि मुंखौ जोङो फोजोंनानै दोननांगोन। आरो बे थांखिखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु मुंख्लं बिथांमोननि मुङाव दिनैल' नङा बेसेबांबा बोसोर गोलाव समनिफ्राय बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो बेखौ लाबाय थानांगोन। आरो बे बड'लेण्ड जि मुभमेन्टआव मुंख्लं जानायनि गेजेरजों जि फुटबल, बे फुटबलाव जिहेथु बर' हारिया बा बर' सुबुङा मालाबाबो फावसायनानै गैया आरो दिनै बे फुटबलनि गेजेरजोंनो जाहाथे बर'फोरा बा बर' लाइमोनफोरा माने खेला गेलेनायाव बा फुटबल गेलेनायाव मोनसे मोजां प्लेटफर्म मोननो हायो। दिनै खालिबोल' सुक्लाय सेरफाङाव नङा, बियो सासे गाबोनो स्टेट प्लेयार बा नेसनेल प्लेयार बा इन्टारनेसनेल प्लेयार दाफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे मुंख्लंफोरखौ अराय समबो गोसोआव लाखिनायजों लोगोसे माने दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो थांनानै थानाय सुबुङा अराय समबो जोङो मुंख्लंखौ मान होनो रोंनांगोन। आरो बेनिखायनो आङो दिनै नैबेनि गेजेरजों आं मेसेज होनो लुबैदों सारा बर' फिसायानो जिहेथु दिनै मोनसे खान्थि सुक्ति जोङो बिटिआर सुक्तिखौ मोननो हाबाय। मोनसे समाव जोङो बिएसि सुक्ति, मोनसे समाव बिटिसि सुक्ति आरो दिनै बिटिआर सुक्ति। बिथांमोन बायदिया गावबा गावनि जिउखौ बा आगोमा जिउखौ जुदि फोजोबनानै गालाङामोनबा दिनै जे दिनैनि थांना थानाय बर' फिसाफ्रा मालाबाबो जों बेबायदि सान्थियै जों थानो हानाय नङामोन। आरो बर'आ दिनै जि अबस्थासिम सफैबाय बिथांमोननि मुंख्लंनि थाखायनो, बिथांमोना गावबा गावनि जिउखौ बाउसोमनायनि थाखायनो दिनै जोङो नैबे अबस्थासिम सफैनो हादों। ओंखायनो अराय सम जोङो बे ओनसोलाव थानानै बिथांमोनखौ अराय समबो मान होयो, गोसोखाङो आरो बिथांमोना नैबेबायदि फुटबलनि गेजेरजों बिथांमोननि मुङा बे बुहुमाव अराय समबो गोजों जानानै थायो। आङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आङो गासै बर' रायजो राजाखौ आङो खावलायहरनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजानाय दिनैनि बे बड'लेण्ड मुंख्लं जि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ दिनै नोंथांमोना बेखेवबाय, नैबे समाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 17थि सुक्लाय सेरफां बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बेखौ दिनै बेखेवदों। जोङो दिनै 6 तारिखनिफ्राय 6 अक्ट'निफ्राय 12 अक्ट'बरसिम बे हाबाफारिया सोलिगोन। जोङो फुंनि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनिसिम जि बिबार बावनाय बे हाबाफारिखौ खालामनानै नैबे समाव जोलुर जोनायनि जि बादायलायनाय बेखेवनाय बे हाबाफारिखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बेखेवनानै थांबाय। आरो जोंनि उद्देশ্যआ बेनो जायफोर मुंख्लं जालांबाय, जायफोर बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जि मुङा जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव बा आसाम नाङै बा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोर जानानै थायो, बेखौ लानानै जोङो दिनै जोङो जोलुर बादायलायनाय बेखौ हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोङो बेखौनो खावलायनो सानदों जोंनि जि ओनसोलनि जायफोर लाइमोनफोर, जायफोर माने गेलेनायाव गोसो गुदुं, बिथांमोननि जि गेलेनाय, बिथांमोननि जि रोंगौथि बेखौ जोङो नैबे समाव जोङो दिन्थिनो आखायाव लादों। आरो बेजोंनो जों खावलायनो सानदों जोंनि ओनसोलाव जिमानखिनि गेलेनो गोसो दङ बिथांमोना गोसो दुंखांनानै सासे साफा गेलेगिरि जानो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो दिनैनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बियो सुक्लाय सेरफां दख'रा आफादा दिनै 10 बोसोर जाबाय आरो बे हाबाफारिखौ मावलांबाय थागोन होननानै जोङो फोरमायथिनाय जाबाय। नैबे समाव जोङो गासै मोन 8 टिमा बाहागो लागोन। दिनै गिबि खेब गेलेनायाव TYDC नावकाटा, लोगोसे बेनि हेंथायै गेलेगोन हान्टार FC खैराबारि। आरो बिनिनो जोंनाव दङ औबारि माइदांस्रि क्लाब, आरो बिदिनो खाग्राबारि सिफुं, बिनि उनाव दङ
मोनसे रौवारि एफसि आरो गरेस्वर गासै मोनदाइन गेलेगिरि बिथांमोना बाहागो लागोन। बान्था महरै मा मा फोसावगोन? जोङो ट्रफिजों लोगोसे फार्स्ट प्राइजआव 25,000 दङ आरो सेकेन्ड प्राइजआव ट्रफिजों लोगोसे 15,000 जों बान्था होनाय जागोन आरो बेस्ट प्लेयार हिसाबै 25,000 जोङो बान्था महरै जोङो फोसावदों। बेनिखायनो जायफोर गेलेगिरि बिथांमोना बान्थाखौ मोननो थाखाय मोजां गेलेयो, मोजां मोनसे दिन्थिफुङो, बेखौ आङो आसा खालामनाय थाबाय। रायजोफोरखौ मा खालामनो सानदों? आं रायजोफोरखौ खावलायनो सानदों नैबे समाव दिनैनि जि जोलुर बादायलायनाय बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाफैनायखौ नायफैनांगौ आरो जायफोर मुंख्लं बिथांमोननि जि गोसोखांथियाव होनाय बेखौ मदद होफैनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय।